आरो खोनानो मोनदों बस बै सेंग्रानि मुंखौ सिमां होनना दा जोंनावनो रायथ'दो आदै आरो मादै आदा बाजैखौ जाय बुथारदोंमोन आरो दिनै रुजुखौबो बिसोरनो लांबावबाय सोरखौबा गारना थांखो आदा बाजै सोरखौबा गारना थांखो गलांफ्रांबायलै नों आंखौ सिनाय जानो हागौ मोजां मोननायखौसो बिखायाव बेसेबा गोलाव सोना होलाङो बाजै नों मानसि खाराखै बाजै नों मानसि खाराखै आदा नोंबो सिखार आदा बाजै